17 years-आव गिदिर हाग्रा महिला सारखौ माने जेबोआनो मावाखै होननानै बुंबाय थायो। बे बिथिंनि सायाव सारा मा फोरमायनो सानो रायजो राजानि सायाव? बेखौथ' बुंबाय थायो फंबाय बर'आ आरो बिनि जानाखि पार्टिनि मानसिफोर बुंबाय थायो हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव जेबो मावाखै बे बाथ्राखौ। दा बे बुंनाय रावा बेयो मोनसे राजनितिक बे मालायखौ दाय होनानै गावखौ मोजां मोनसे पजिशनाव लाबोनो थाखाय बुंनाय बे राजनितिक भाषा बेयो बे दा बेफोरजों हयथ' सैथोखौ दाबायनोबो हायो मोजां जुदि माबायोब्ला ओमफ्राय नंखायखौबो इस्टाब्लिश खालामनो हायो। खिन्थु नों जुदि मोजाङै जुदि बुंनो हायाब्ला नोङो बाराद्राय नंखाय खोथा बुङोब्ला नोंनो हारसिं गावनो डाउन जाफिनखायो। पार्टिनि इमेजआ बेफोरावनो गाज्रि जायो आरो जुदि पार्टिया दावगानांगौब्ला बेफोरजोंबो दावगायो। दा फंबाय बर'आ जे 17 बोसोराव हाग्रामाखौ जेबो मावाखै होनना बुंबाय बे जिनिस बे बाथ्रानि सायाव रायजो राजाबो जथेस्थ' अबजारभेसन दङ, स्टाडि खालामदों, नुदों, बुजिदों। दा दिनै बेफोर नंखाय बाथ्राखौ दिनै फंबाय बर'आ इस्टाब्लिश खालामनानै गावखौ बिराद जाथि सेबक जाथिनि थाखाय मावदों होननानै दिन्थिनो नागिरदोंमोन। हाग्रामा महिलारिखौ दाबायनो नागिरदोंमोन। खिन्थु दिनै फैयै फैयै दिनै मा जाखो बे गुमैनां जाफैबाय आरोखि नंखाय प्रमान होबाय। एसे सिगांनि बाथ्राखौ जोङो मख'नो हायो बे 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै बेखौ बुंनायनि एसे सिगां जों माने बुंनो हायो बाथ्राखौ जे बिटिसि सृष्टि जानायनि एसे सिगां बे हाग्रामा महिलारि आरो बिसोरनि ग्रुपआ बे जि संग्राम खालामदोंमोन थै-थां जिउ दाननानै अस्त्र दैनानै आन्दलन खालामदोंमोन बेथ' हिस्ट्रिया बेखौ बयबो गनायगोन ना एक्सेप्ट खालामगोन ना। आरो बिसोरनि बे थै-थां जिउ दाननानै जे अस्त्र दैनानै आन्दलन खालामबाय दा बिनि गेजेरजोंसो बिटिसि मोनबोदों, 6 सिडिउल बिटिसि मोनदों। बेथ' हिस्ट्रि बेखौ नों बोरै नंखाय होनना बुंनो। आरो बे हिस्ट्रिया 6 सिडिउल मोननाय हिस्ट्रिया बर'नि थाखाय बिराद गिदिर बे माने गोसोआव लाथाव आरो बेखौ बर'आ जुगे जुगे बेखौ लिखित भाबै जारिमिन हिसाबै लिरना गालांगोन आरो बर'फोरल' नङा गुबुनफ्राबो लिरलांगोन बे बर' जाथिया मा मोनखो मा मोनाखै आन्दलना बोरै जादों बोरै जायाखै बेखौ लिरना गालांगोन। गथिखे बेफोर हिस्ट्रि। दा बे 6 सिडिउल बिटिसि मोनबाय हाग्रामा महिलारिनि नाजानायावनो जादों बेथ' जों बाखायना बुंनाय बाथ्रा नङा बे हिस्ट्रियानो बेखौ बुङो। दा बे 6 सिडिउल मोननायनि उनाव हाग्रामा महिलारिया नों फार्स्टआवनो नोङो माने बिटिसिनि टेरिटरिखौ नोङो उइदिन माने 6 मान्थ नोङो बे बिटिसिनि बाउन्डारिखौ थिक खालामना लाबाय 6 मासनि गेजेरावनो। आरो नोङो बिनि गेजेरावनो नोङो बे बिटिसिनि बाउन्डारि थिक खालामनानै नोङो 40टा समस्ति थिक खालामना लाबाय। दा अब्ला नोङो बेनो मोनसे बिटिसि सासन खालामनाय मोनसे कनसेप्टखौ बे क्लियार खालामखादों। दा डिस्ट्रिक्ट जाबाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाबाय। दा बेजोंनो स्टार्ट जाबाय आरो बिनि उनाव इलेक्सन जाबाय। दा बे हिसाबै बेफोर जिनिसा मावजेननायनि मोनसे नेरसोन आरोखि बेयो हाग्रामा महिलारि मावजेननायनि नेरसोन आरो दा बेनो जारिमिन बेयो। दा बिनि उनाव नों फैबाय बिटिसि जानाय लोगो लोगो नोङो खामानि जेब्ला स्टार्ट जाबाय जोंनाव जेबो गैयामोन जों जेब्ला आन्दलन खालामजेनदों बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव 1987आव बे समाव जोंहा दालां मोनसे गैया लामा मोनसे जेबो गैयामोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि साखाथि फाखाथि लामाखौ जों बुंनो हायो सिम्बोरगावसिम थांनाय लामानो गैया जोंहा थिनालिनिफ्राय सिम्बोरगावसिम थांनाय लामानो गैया दालाङा बायजोबनाय। आरो बेजों एक्सट्रा थांनांगौ ओरै बन्दरगावसिम थांनांगौ सिम्बोरगावनिफ्राय बेबो लामानो गैया। नै क'क्राझारनिफ्राय बन्दरगाव थांनाय लामा बेबो गैया। ओरै देबरगावनिफ्राय माने सिम्बोरगाव थांनाय लामा अरां दालाङाव बेबो दालां मोनसेबो गैया। इभेन जोंनि नैबे लामायानो बे क'क्राझार टु बे कारिगाव लामानो बै समाव गैयामोन आरोखि। बे बिएसि फैबाय ओमफ्राय बिटिसि फैनाय लोगो लोगो बेफोर जालांजोब्बाय आरो गोबां दालां थुलां जालांजोब्बाय बेफोर आरोखि। दा बे हिसाबै मावद्रायाखै होनना बुंनाया बेफोरखौ माने रायजो राजाफ्रा खोनासंनो बायो आरोखि। हयथ' बुंमोन दस्रा लेंगुवेजै हाग्रामाया जेसेबां मावनांगौ मावाखै बायदिसिना नों दाय होयोब्ला नोंहा दाय होनायनिबो नोंहा अधिकार दंमोन। खिन्थु मावद्रायाखै होननाय लोगो लोगो रायजो राजाफ्रा बेफोरनि प्रति माने गाज्रि मोननाय भाब ओरैनो फैखादों आरोखि बे नंखाय बाथ्रा बुंबायदां मोनसे साननाय फैखादों। दा नों मावद्रायाखै बाराद्राय नों मावाखै होननाय लोगो लोगो कुइसन जायोना दा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिया बोरै जाखो सोर लाबोखो? आरो नों बे मेडिकेल कलेजआ सोर लाबोखो? आरो बे इन्जिनियारिं कलेजआ सोर लाबोखो? बे सिआइटिआ सोर लाबोखो? दा बिनेश्वर ब्रह्म इन्जिनियारिं कलेज कालसारेल कमप्लेक्स सोर लाबोखो? दा बेफोरावथ' दिनै प्रमद बर'मोनहा प्रब्लेम खालामगासिनो दंना। दा दिनै बेफोरखौ सोर बानायदों फालाय? दा बेफोरखौ माने दोनखोमानो नागिरनानै नोङो नंथारै खोथा बुंनो नागिरब्ला
रायजो राजा बेफोरखौ जुदि मिथिब्ला होमब्लालाय प्रमद बर'आ माथो मिसा खोथा बुंखो बे कुइसन फैयोना आरो दिनै दिल्ली बायदियाव नों मोननै गेस्ट हाउस लुबाय बेथ' मोनसे मावनायनि मोनसे नेरसोन ना केलकातायाव नोङो गेस्ट हाउस लुबाय सिलिगुरियाव गेस्ट हाउस लुबाय बेफोरथ' मावनाय बेंगालरावबो हा दङ लुगोन बेवबो अब्ला बाराद्राय भाषा बुंनायनि थाखाय दिनै प्रमद बर'आ जे थगायसुला मिसा खोथा बुंग्रा गावसोर दिनै माने इस्टाब्लिश जाबाय आरोखि नंखाय खोथा बुंग्रा होननानै दिनै रायजो राजाफ्रा दिनै मिथिनो मोनबाय आरोखि दा नोङो हाग्रामा मोनहा जि मावदों दिनैथ' अनेक लामा सामा जालांदों जेबो गैयि समाव दा बेफोरखौ बाराद्राय अस्वीकार खालामनानै नङै खोथाखौ इस्टाब्लिश खालामनांगौब्ला गावबो गावनि पार्टियाबो दिनै कुइसन जायो आरोखि गावनि पार्टिया डाउन जायो बिनि इमेजआ नस्थ' जायो आरोखि नंखाय खोथाखौ नों खर'दिन माने बुंनो नाङा आरोखि नों नंगौखौ बुंलां नों मा मावला नों नंगौ बुं हाग्रामा मालिकखौ मा दाय मोनदों बुं नोङो खिन्थु बाराद्राय एखेबारे बुंलाबाय थाब्ला सोर मोजां मोननो दा बेफोर आरोखि दा दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसि 6 लाबोबाय बर' रावखौ 80 सोना होबाय ओमफ्राय बर' रावखौ अफिसियेल लेंगुवेजबो खालामबाय बिटिसिनि ओमफ्राय हाग्रामानि समावनो बर' रावा बिटिसिनि बाहेरावबो माने एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय दा अब्ला एथ' गिदिर एचिभमेन्ट बेफोरो बे हिस्ट्रि बेखौ नों बोरै डिनाय खालामनानै जेबो मावाखै बोरै होनथारनो नागिरबालाय बेथ' भुल ना दा दिनै नोंनावसो कुइसन जायो दिनै नों मा मावा बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि आन्दलन खालामनाय समाव नों 17 बोसोराव मा मावा दा दिनै बे उल्था रिभार्स जायो आरोखि कुइसन जायो दा जोंथ' नुदों बुंनो हायो बेखौ हाग्रामा महिलारि आन्दलन खालामनाय समाव सरि बे माबा मावनाय समाव बिटिसिखौ सालायनाय समाव प्रमद बर'मोनहा माने प्रक्सि एबसुनि मुभमेन्ट खालामदों बेखौ बयबो नुदों ओमफ्राय बिटिसिआव इसेबां माने फान्ड फैदों थाखा फैसा फैदों बे थाखा फैसाखौ बड'लेण्ड रायजोनि नामाव बिसोर माने पार्सेन्ट लायै खांदों जेसेबां थाखा फैदों बिनि 10% फैसाखौ खमैनो मिनिमाम 10% फैसाखौ प्रमद बर'आ खांदों दा दिनै बिसोरो बे एबसु अफिसाव गिदिं गिदिं माने गारि घरा लायै लायै जादों बिसोरो दिल्लीयाव थांनाय रायजोनि नामाव थांदों स्टार हटेलाव थाहैदों माबे फैसाजों थांदों होनलायसैलाय बे हाग्रामा महिलारि लाबोनाय बे बिटिसिनि डेभेलपमेन्टनि नामाव फान्ड फैनाय बेफोरखौ लानानैथ' नों थांदों करापसनाव सोर खालामाखै दिनै करापसनाथ' स्टार्ट खालामदों करापसना बेनोथ' थाखा फैसा खांनानै जानाय बेनोथ' करापसन दा नों इसेबां स्किमनिफ्राय जुदि नोङो 10% जुदि खाङोब्ला बे कय हाजार कौटि जों मोनगोन दिनैसिम बे हाग्रामा महिलारि 17 बोसोर सालायनाय समाव कय हाजार कौटि थाखा बिटिसिआ फैदोंमोन बिनि 10% जुदि दानोब्ला प्रमद बर'आ बेसेबां माने कौटि थाखा कालेक्सन खालामखो दा दिनै बिनि हिसाबखौ प्रमद बर'आ होनो हागोन होनायसाय हायोब्ला दाथ' बेखौथ' जों रायजोफ्रा मिथिनो लुबैयो 17 बोसोराव बिदि खामानि मावदों प्रमद बर'मोनहा फैसा खाङैखाय माने एबसुनि नामाव आन्दलन खालामनाय बेबो प्रक्सि आन्दलन बेबोथ' हिस्ट्रि नोंनाबो हिस्ट्रि दिनै उरखाव माने सरि हाग्रामा महिलारिया जेनाखि हिस्ट्रि खालामबाय मोनसे बर' जाथि दानायनि हिस्ट्रि 6 सिडुल लाबोनायनि हिस्ट्रि दिनै नोंनाबो बे माने प्रक्सि आन्दलन खालामनायनि मोनसे नोंनाबो हिस्ट्रि आरोखि बेखौ रावबो डिनाय खालामनो हाया नों आन्दलन खालामदों सिकिउरिटि लालायनानै आगसि आगदा दाया बाये एस्कर्ट लालायनानै नोङो आन्दलन खालामदों खुनु माने आन्दलनकारिया सिकिउरिटि लानानै आन्दलन खालामनाय हिस्ट्रियावनो गैया आरोखि दा दिनै प्रमद बर'आवसो जों नुबाय प्रमद बर'आ खालामबाय एखेरे जोंनि समाव आन्दलन खालामबा जों एखेरे रायजो राजाफ्रा जेरावनो मोनो गावजानाय लामायाव ओंखारबानो बुजानाय बेबायदिमोन सिटुएसना आन्दलना मामोन बै समाव बेखौ बै समनि आन्दलनकारिफ्रासो मिथिगौ आरोखि हर सान उन्दुनो हाया हाग्रा बंग्रा उन्दुनाय गोथैसालिमानि उन्दुनाय दैमा दैसा सानस्रिनो बारनांनाय बेफोर आन्दलनखौ प्रमद बर'आ बिसोर लोगो मोनदों लोगो मोनाखै आरो बिनि आन्दलनाव बिदि जाखाखै बिनि आन्दलनाव आराम एखेरे गारि लानानै एसि गारि एखेरे स्करपिअ बलेर' लानानै आन्दलन खालामदों ओंखाम संजादों नेसनेल हाइवेआव आरामसे न'आव हेव हेव माने फांखायाव उन्दुनो हादों बेदर ना बेदर जादों खिन्थु रायजोफ्राथ' बै समनि आन्दलनाव उपेन्द्र आन्दलनावथ' रावबो न'आव थानो हायाखै रावबो आन्दलनकारि थानो हायाखै एथ' आन्दलन बे आन्दलना गिलु बालु आन्दलन बिसोर आन्दलननि माबाखौनो बिसोर बुजियाखै आन्दलना मा जायो बिसोर बुजिदोंल' माथ्र' माने आन्दलन खालामब्ला ओंखाम मोनजायो माने अनला ओंख्रि बेदर संलायनानै जानो हायो आरामसे फुरथि खालामनो बे माने इमप्रेसनसो मोनसे माने प्रमद बर'आ होलांदों रायजोफोरनो आरोखि दा दिनै बेखौनो आन्दलन सानलायो बर'फ्रा आन्दलना बे नामा दा दिनै बे प्रक्सि आन्दलन दा दिनै बेफोरखौ दिनै जों दिनै रोखा रोखा बयबो बुंनो हासै आरोखि दा नुबाय बिनि आन्दलना
प्रक्सि दा बे 17 बोसोराव नों मा आन्दलन खालामा नों मा मावा दिनै बेसो कुइसन आरोखि दा दिनै बिथाङा बुंदों मोनसे खोथा जे हाग्रामा महिलारि एखेबारे बिराद माबा खालामगोन बिनि करापसनखौ सिबिआइ इनकुवारि खालामगोन बेखौ जेल जाहोगोन होननाय रायजोफ्राथ' नंगौ सानदोंमोनबो बे जुदि दाय मावनानै जेल जाहैब्लाथ' मोजां बाथ्रा सिबिआइ इनकुवारि जायोब्ला मोजां बाथ्रा गोबां मानसिया नंगौ सानदोंमोन खिन्थु बेबोथ' नोंनि बुंनाया फल्स जाबाय दिनै नंखाय खोथा बुंदों दाथ' नोङो बे प्रमान जाबायना मा खालामाखै दालाय नों जे सिबिआइ इनकुवारि खालामनो होनलायदोंमोन नोङो जेल जागोन होनना बुंदोंमोन बिराद गोरा बुंदोंमोन मा खालामखो दाथ' माथो जेबोआनो जाखो माथो मा जाखो आरो नों नंखाय बुङै रायजोखौ मिसगाइड खालामबोदों बे प्रमान जाबाय आरोखि एसे ओमफ्राय दिनै नों बे बिटिसि माने नांला होननानै नों बिटिआर एकर्ड खालामबाय बे बिटिआर एकर्डआवलाय माथो दं बिटिआरखौथ' जेबो गैया बे रायजोफ्राथ' दिनै बुजिबाय नोंसोर बे बिटिआर एकर्डखौथ' बिराद गिदिर होननानै बुंनो लादोंमोन बे बिटिआर एकर्डआव जेबो गैया दा दिनै नोंसोरसो कुइसन खालामो दिनै जे नोंसोर एथ' गिदिर आन्दलन खालामनानै नोंसोरो एफाग्राब माने बे माबाफोरखौ अस्त्रफोरखौ नों सारेन्डार खालामनानै दिनै नों मा लाबोखो मा मोनखो माने बर'फ्रा दिनै बेसो कुइसन जाबाय दिनै नों मा लाबोखो माने माबाया हाग्रामा महिलारिया 6 सिडिउल लाबोबाय नोंनि बिटिआरआ 6 सिडिउल ना नोंथ' 6 सिडिउल लाबाखसै नोंथ' मा बेलाय माबे कनस्टिटिउसननि माबे धाराजों बे बिटिआरखौ एकर्ड खालामनाय जादों नोंहाथ' खुनु मेनसना गैया मा दं बोरो दा हरैस नोङो बे माने प्रक्सि आन्दलन खालामनानै नोङो बे बिटिसिनि मोनखानाय पावारखौ माने डाइल्युट खालामनो थाखाय बेखौ चेन्ज खालामनो थाखायसो नोङो बे बिटिआर एकर्डआव लिरबाय नोङो रायजो नाङा होननानै लिरलाबायबाय नोङो माने बिटिसिखौ नोङो जेराव आइएस माने अफिसारफ्रा सालायो एसएस अफिसारफ्रा सालायो बेयावनो सासे सिअजों माने बिटिसि सालायनो थाखाय नोङो माने एकर्ड खालामनानै लाना फैबाय बिटिसिखौथ' सेक्रेटारिखौ सालायोना बे सासे माबाल' सालाया सिअआल' सालाया बे पन्सायत रेंकनि पन्सायत लेभेलावसो बेखौ जायो दा बेफोर आरोखि दा दिनै गामि दानख'नाय लाना फैबाय नोङो जे 3.2 बिटिआर एकर्डआव बेयाव नों बिटिसिनि मोनखानाय गामिखौसो दानख'नानै नोङो एकर्ड खालामना लाना फैबाय मा जाखो बे अब्ला नोंनि बिटिआरआ बिराद गिदिर जानांगौआ मानो बोरै नोङो बिटिआरखौ सिमाखौ मानो फुद्रुयनानै लाबोखो नोङो मानो फुद्रुयनानै लाबोखो मानो दुइसिन खालामनानै लाबोखो नोंनि गिदिरा बेनो जाबाय नामा बोरो दा दिनै बेखौ लानानै दिनै क्लियार बुंनो हाया दिनै बिसोरो बिटिआर एकर्डआ मा दं मा गैया बेखौ दिनै गुवार लेभेलाव सावरायनोबो हाया दिनै एबसुनि प्रेसिडेन्ट दिपेन बर'मोनहाबो सावराय हाया दिनै हयथ' बिसोरो एजुकेटिभ बिथिङाव गावसोरनि एजुकेटिभ बिथिङाव बिटिआर एकर्डआव मा दं मा गैया बिसोर सावरायाखै बुंनो हायाखै बिसोर हयथ' एबसुनि सेंग्राफोरनो ओंखायनो दिनै एबसुनि सेंग्राफ्रा मिथिया आरोखि बे कमप्रिहेनसिभ फाइनाल सलिउसना मा होननाय जायो बेखौ माने लिरनानै लाबोखो बेखौ बिसोर बुंनांगौमोन क्लियारिफाइ खालामनांगौमोन बेखौथ' क्लियारिफाइ खालामनो हायाखै बिसोरो बे गामि दानख'नायनि माने क्लजखौ मानो सोसनखो बेखौ क्लियार खालामनांगौ बेखौ क्लियार खालामनो हायाखै बिसोरो दा दिपेन बर'आ बुंबाय मा बेखौ जोंनि जेब्ला डिबेट खालामनो नागिरो खोथानो गैला बुंनो जेबो गैया लिरफ्लादों होनना बुंबाय नायनायसाय सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ एथ' गिदिर एकर्डखौ नोङो जेराव हम मिनिस्टारा सहि होबाय दा बे एकर्डखौ नोङो लिरफ्लादों होनना बुंबाय अब्ला बेबो बेसेबां फोथाय खेबस नायदो सासे एबसुनि प्रेसिडेन्टआ लिरफ्लादों होनना बुंनाया बेबो एसे थगायसुला माने प्रमद बर'जों दिपेन बर'जों सेम होनजायो आरोखि सानै बिदा फंबाय एखे थगायलायनायनि थाखाय मोनसे माने परिकल्पना खालामनानै फैनाय बिसोरो जाथिखौ माने बिटिआर सुक्ति खालामनानै बोरै थगायनो आरो बोरै पावाराव फैनो एसे जाबाय बिटिआर एकर्डआनो लिरफ्लादों दानिया बिटिआर एकर्डआवनो माबायानो गैबावासो होनबावदों गामि दानख'नाय सुक्तियानो गैबावानो बिदि होनबावदों बियो दा बेबायदि आरोखि दा दिनै एबसुनि सेंग्राफोरनो बे बुजायनांगौमोन जे गामि दानख'नाय माबाखौ मानो लिरनानै लाबोखो बेखौ बुंनांगौ बेखौ लिरनो हायाखै बेखौ बुंनो हायाखिसै बे बुंबायबा बे लिरफ्लानायसो आरो नों फारसेथिं नोङो दिपेन बर'मोनहा बुंदों एखेबारे प्रमद बर'आ बुंदों जे डिसिनि पावाराव फैबाय दिपेन बर'आ बुंदों डिसिनि पावारा बिटिआरआव फैबाय डिसिनि पावारखौ मोनबाय एसपिनि पावारखौ जों मोनबाय पार्सियेल जों दा मोनबाय जों गोसो जाबानो दा डिसि एसपिखौ जोङो 1 मिनिटाव जों बिसोरखौ दा माने ट्रेन्सफार खालामनो हायो ओरै होननानै दुगा बुंबाय रायजोफ्राथ' नंगौ सानदोंमोनबो हाब नंगौ खोथा बुंदों नामा पावारफुलमोन नामा ओरै सानदोंमोन खिन्थु मा लिरखो बिटिआरनि 4.6 आव लिरना होबाय मा माने डिसिनो पावारखौ होनाय जागोन आरोखि बिटिसिनि पावार थाखानायखौ डिसिनो हरनाय जागोन बेनो खामानि मावनो होनाय जागोन बे लिरबाय आरोखि 4.6 आव फरायबानो जायो रायजोफ्रा होमबानो मोनो आरोखि मा लिरदों दा दिनै बेखौनो बुंबाय मा डिसिनि पावाराव फैबाय
एथ' मिसौलाया एथ' मिसा खोथा बुंग्रा डिसिखौ बाहाय हाबाय नोंसोर डिसिनि पावार हरदों बे डिसिनि पावारखौ डिसिनि हरबाय बेखौनो बुंबाय डिसिखौ जों बाहाय हाबाय डिसिया जोंनि बायाव पार्सियेलि माने बिटिआरनि आन्दाराव फैबाय नै डिफेन्स बर'मेन्ट रावा बेसेबां मिसा खोथा बुंग्रा बेसेबां मिसौलाया उल्था आरोखि व्हाइरेज बिटिसि एकर्डआव 5.7 दङ बिटिसिआव जे डिसिया आउटसाइड फ्रम द पारभिउ अफ बिटिसि ओंखारनाय बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसननि बाहेराव डिसि एसपिआ बाहेरावखा बिसोर दांनो मोनखाया माने बिसोरो ल' एन्ड अर्डार कन्ट्रलिं बिसिनि आखायाव दङ आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव बिसोरो बे आसाम गभर्नमेन्टनि आन्दाराव थानायखौ बिटिसिआ बाहाय हाया दा क्लियारखा बिटिसिआव खिन्थु बिसोरो ओरैबायदि लिरना लाबोबाय दानिया बिटिसिनि पावार हरगोन बिटिआरआ डिसिनि पावार हरगोन दा बेखौनो बिराद गिदिर एकेबारे डिसिखौ जों बाहाय हाबाय होनना बुंबाय दा बेफोर मिसौलाया थगायनाय एथ' गाज्रि मिसा खोथा बुंनाय दा बेफोर जिनिसा दिनै रायजोनि राजाफोरनि गेजेराव रोखा रोखा दिनै माने नुजाबाय बिसोर थगायदों बिसोर मिसा खोथा बुंदों दिनै बेखौ रावबो माबाला आरोखि दा दाथ' आंबो मोनदों माखासे सार्कोलाव जेनेबा बेंटल सार्कोलनि आन्दाराव माखासे हा माने नन ट्राइबेलफोरनो होनाय डेभेलपमेन्ट होनाय जों मोनदों आरोखि 46 माने जेनेरेल कास्टनो होनाय आरोखि 46 फेमिलि दा बेखौनो जों प्रश्न खालामो जे 6 शिड्युल एरिया आरो ट्राइबेल बेल्ट ब्लक एरियाजों दाजानाय बे 6 शिड्युल एरिया बे 6 शिड्युल एरियायाव खुनु नन ट्राइबेल मानसिया माने हा मोना दा दिनै बेंटल सार्कोलनि आन्दाराव फेरेंगाया दिनै माने 46 फेमिलिनो जेनेरेल कास्ट मानसि आरोखि जेनेरेल कास्ट आरोखि जेनेरेल कास्ट बिसोरनो दिनै हानि एलटमेन्ट होबाय आरोखि माबोरै होखो 6 शिड्युलखौ बिदि मोना थारमाने नोङो इलिगेल भाबै 6 शिड्युलखौ भायलेट खालामनानै नोङो दिनै भट बेंकनि थाखाय नोङो माबा होना होबाय आरोखि जेनेरेल मानसिफोरनो होनाय जाबाय दा बिसोर दल दामगासिनो दं जों माने हा होगासिनो दं दा हरै ट्राइबेल मानसिफ्रा जेराव दङ गोदो गोदायनिफ्रायनो थाबोनाय ट्राइबेलफोर दङ बे गभर्नमेन्ट हा होन कास्टआ जेरावखि थाया मानो दा बिसोरनो नायै नायै हाखौसो होनांगौ बिसोरनो दा बिसोरनो होआखै बिसोरो खिन्थु बे जेनेरेल मानसिफोरनो हा होबाय खिन्थु 6 शिड्युलावथ' बिदि मोनथ्रा दा बेंटल सार्कोलाव बिदि जादों आरो बेल' नङा उदालगुरियावबो जों बेखौ नुदों आरोखि उदालगुरियावबो गोबां माने जेनेरेल कास्टनो माने जेरै मानसिफ्रा हा मोना बिसोरनो हा होगासिनो दं आरो बिसोर माने दल दामै गिदिंगासिनो दं जों एथ' हाजार दिनै हा होबाय एथ' हाजार जों माने हा गैजारिफोरनो हा होबाय खिन्थु सोरनो होदों बेखौ दिनै बिसोर माने बुंना होआखै आरो खिन्थु जों आर्टिकेलाव जों मोनबाय लेखाखौ बे जेनेरेल मानसिफोरनोबो हा होदों आरो दा गथिखे जों बेखौ अप'ज खालामो बेखौ केन्सेल खालामफिननांगौ आरो इसिबां बर'फोर दं बर'फोरनो हा गैयै मानसिफोरनो हा होनांगौ बे बिथिंनि सायाव बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि माखासे गोख्रों दैदेनगिरिया बे बिथिंनि बेलायाव फंसेबो बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोना बेथ' नंगौ एखेबारे दिनैसिमबो एफा गिदिर बे सेन्सिटिभ इस्युनि सायाव दुलाराय बर' फरायसाफोरा फंसे बाथ्रा बुङाखै बिसोरो बुंनांगौमोन दिनै जोंहा जिहेथु माने 6 शिड्युल एरियायाव नन ट्राइबेलफ्रा खुनु हा मोना हा ट्रेन्सफार जाया बिसोरनाव एलटमेन्ट जाया दिनै बे खेथ्रआव दिनै जुदि माने जेनेरेल मानसिफोरनो नन ट्राइबेल मानसिफोरनो हा होदोंब्ला बे इलिगेल बेखौ दिनै आवाज दिखांनांगौ बर'मोना डिफेन्स बर'मोना फंसे बाथ्रा बुङासै साइलेन्ट आरोखि सेन्सिटिभ इस्युआ हानो हा गैयाब्ला नों बहा थांबालाय हानि जोंनि थैजोबनांगौ आरो हाखौ जों उद्धार खालामनांगोन आरो बे हानि थाखायथ' जोङो आलादा रायजो बिदों आरो दिनै आलादा रायजो बिजायनि उनाव जुदि जों 6 शिड्युलनि उनाव बे 6 शिड्युल मोननायावबो जोंनि हाया जुदि निरापद जायाब्ला रैखाथि गोनां जायाब्ला अब्लालाय जों बहा थांबावनो दाथ' दिनै एखेबारे बुंगासिनो दं फेरेंगाया अपेनलि जोङो ब्रह्मबर'आव थासान्दि समाव खुनु माने नन ट्राइबेलखौ बेल्ट ब्लकनिफ्राय होखारा होनना बुंदों आरोखि एथ' जघन्य मानसि बे नुवाखै बे थारमाने आयेनखौनो भायलेट खालामबाय आरोखि बेहा आयेनजोंबो खुनु सोमोन्दो गैया बे भटजों सोमोन्दो गैया नोंखौ मानो थाखाय हरदोंमोन फालाय बिटिसिआवलाय नोंखौथ' आयेनखौ मावनो थाखायसो हरदोंमोन हा हुनि निरापत्ता होनांगौ आयेनखौ मावफुं नोंसोर होननानैसो हरदोंमोन दिनै नोंसोर आयेनखौ मावनो नागारै आयेन सिफायनो थाखायसो नोंसोर थांबाय थारमाने बे हा माने हानिफ्राय जों खुनु दिन माने नन ट्राइबेलखौ होखारनानै माने जों नोंसोरो आयेन सिफायनाय आयेनखौ सिफायनानै इलिगेल भाबै मानसिफोरखौ बिसोरो दिनै जायगा होनाय बिसोर दा दिनै बेखौनो जों बुंनो लुबैदों दिनै आङो दिनै बेफोरबायदि मानसि थानो समायबावो नामा जाय फेरेंगा मोना जों अपेनलि बुंबाय जे जों खुनु रावखौबो जों सासेबो होखारना बुंबाय बेबायदि मानसिखौ जों दिनै जायगा होबावो नामा ओंखायनो दिनै बर'फ्रा दिनै बयबो दिनै सांग्रां जानांसिगौ दिनै बिसोरखौ जों जायगा होनो नाङा दिनै बिसोरखौ जों दा उल्था गावसोर होखारनांगौ जों दिनै बर'नि निरापत्ता खालामनो रोङासै
बर'नि रैखाथिनि जेबो बेबस्था खालामनो हायाखै बरंस बर'फोरखौ जायगा जायगा होखारनाय गोबां जायगायाव फेरेंगानि समावनो होखारदों आगोल सरखार समाव बा बिनि आगोलफ्रावबो बिटि जानाय सिगांबो बर'फोरखौ खुनु जायगायाव होखाराखै खिन्थु दिनै माने प्रमद बर'मोन फैनाय समाव फेरेंगा माने दिनै फरेस्ट माने बिफाननि इएम जानायनि समनिफ्राय गोबां बर' मानसिखौ होखारबाय न' बां सावबाय मोदै रथ' गाबनांबाय दिनै बे बर'फ्रा थांनानै थानांगौ बे थांनानै थानायनि मोनसे दिदोम मोनसे माने सिद्धान्त गैयै जाबाय आरोखि होखारजासि जासि गाबोन मा जागोन मोनसे सिद्धान्त गैयै बे रोखोम अबस्थायाव दिनै दोनबाय माने हारिखौ आरोखि दा गथिखे बेबायदि जुदि पर्यायाव लाबोबायब्ला दिनै उल्था जोंनि बर' जाथिया ज' जाफिनजोबनाय गासिबो खौसे जानानै बिसोरखौ दिनै जों शिक्षा नांगौ बे बिसोरखौ जोङो दिनै गाज्रिनिफ्राय होखारनांगौ दोननो नाङा आरो बिसोरखौ दोनोब्ला जोङो बिसोरखौ जुदि माबा मोनसे खारनाव जुदि जों होयोब्ला जिउ गांसोमखौ जों फिसिनाय बायदि जागोन गथिखे बे मानसिखौ जों दोननो नाङा दा बे फेरेंगा मानसिया बिटिसिनि सासे इएम जानो समाय नामा बे गोरिब गुन्द्रा आफा जाम्बा बेखौ अननो रोङै बिसोरखौ होखारनाय बिसोर खेला गेलेनाय बेबायदि मानसिखौ जों जायगा होनो हायो नामा गथिखे होखारनांगौ बिसोरखौ दोननो नाङा एबा जेरावखि दाराया बेखौ जोङो खुनुदिन सासेबो बर' मानसिया भट नाङा बेखौ देरहा होनो नाङा एखे जोङो बेखौ होखारनांगौ दाथ' जों खोनादों नै बे हाग्रा ओनसोलाव आरोबाव नै बै आयना बाजार हाब्रु सोरां बाजार बिथिंजाय दिनै जाय मानसिया फरेस्ट भिलेज एक्टनि आन्दाराव गोलैखायो एखेबारे 2006नि सिगां थानाय जायफ्रा रेकर्ड दंखायो लेखा दं डिउफा होलांनाय बेबायदि मानसिखौ दिनै होखारनाय दिनै माने डिउफानि नटिस हरदों थांदों दिनै वाइल्ड लाइफआव हाबबाय बिसोरनो हाया बे हाखौ मोना होननानै सिकिउर खालामदों दा बे अबस्था जागासिनो दं आरो हा हो नोंसोरो ट्राइबेल मानसि ट्राइबेलआ अधिकार दं बे हाया ट्राइबेलफोरनिसो दा गथिखे दिनै ट्राइबेलखौ सिकिउर खालामनाय ट्राइबेलखौ माने हा मोननायनिफ्राय बंसित खालामनाय गुबुन हारिनिफ्राय माने ट्राइबेल हाखौ सेख'नानै हा होनाय दिनै बेफोरनि थाखायनो जों दिनै रायजो राजाफ्राबो एक गद जानांसिगौ खौसे जानांसिगौ आरो जेसेबां माने दा दिनै इलिगेल भाबै अना ट्राइबेलफोरनो हा होदों बे ट्राइबेलफोरनो माने हा होआजासे मालाय हा होनायखौ दिनै दिफेन बर'मोनहा दिनै बुंनांगौ जों बेखौ लुबैयो दिफेन बर'मोनहा आवाज दिखानांगौ मानो सिरि फालाय दिनै बयबो नेगासिनो दं मानो सिरि एफा क्रुसियेल टाइमाव मानो दिफेन बर'मोनहा मानो सिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि एफा गिदिर माने संगठना दिनै मानो सिरि मानो फंसे बाथ्रा बुङा दा बेखौ बयबो लुबैदों बुंनांगौ बिसोर माने थांखि लानांगौ